खुलुमबाय लोगोफोर साफ्रोमखौबो नैबे जोंनि बिटिआर इनपस्टरि इउटिउब चेनेलाव आं गिबिथारावनो बरायग्रोनानै लाबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो मोनसे गुसुं भिडिअ लाना फैदों बे जाहैबाय मा जों दिनै टुइसडे नङा होमबा दिनै मंगलबार ओमफ्राय दिनै 20 तारिख सेप्तेम्बरनि 20 तारिख स' जों दिनै क'क्राझाराव थांगोन सासे आर्टिस्टखौ लोगो लाहैगोन बे आर्टिस्टआसो नोंथांमोना सिगां समनिफ्रायनो होनबाय थादों बे आब'आ माने सोलाबाखैमोन बिराद गोबाव जायोमोन सोलाबैया स' दिनै बियो जोंखौ लिंहरबाय बिनो जाहैबाय मा नोंथांमोना नायनो लुगैबाय थानाय बे जाहैबाय मा बै समनि मुंदांखा माने फावखुंग्रि बे जाहैबाय गितानजलि एक्ट्रेस आं स्क्रिनाव होबाय थादों बे गितानजलि एक्ट्रेस आब'आ जोंखौ दिनै लिंहरबाय माने बिराद बेस्थ' दंमोन न'खराव मानोना फरियाल जाबाय नालाय बेस्थ' थायो दा होमबाबो आब'आ दिनै जोंखौ लिंहरबाय फैदो फंबायमोन बेलासियाव फैदो होननानै ओमफ्राय जों बाहा लोगो हमा दाहाय नोंथांमोना नुसिगोन जोङो बबेयाव लोगो हमगोन न'आव लोगो हमगोन ना अबेबा मोनसे गार्डेनाव लोगो हमगोन जायखिजाया जों अबेबा मोनसे मोजां प्लेसखौ कम्फर्टेबल प्लेसखौ जोङो माबा सेलेक्ट खालामनानै जों लोगो हमसिगोन आरो स' मिजिंथिदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासे नायगोन बे आब' जेनोखि गितानजलिनि भिडिअखौ नोंथांमोना मोजाङै जोबजासे नायलांगोन नङा होमबा आं मिजिंथिदों आरो मोनसे खावलायनाय दै दिनैसिम नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायबायल' थायो बाट साबस्क्राइब खालामनाया एसे खम जाबाय थानो नागिरदों मानोना जों नोंथांमोननि खावलायनाय बायदि जों बिराद खस्थ' खालामनानै जोङो दिनै सानसेबो जिरायाखै जों खामानि मावगासिनो दङ ओंखायनो आं गोरबोनिफ्राय खावलायदों बिटिआर इनपस्टरि इउटिउब चेनेलनि जानानै नोंथांमोना अननानै जेसेबां हायो जोंनि चेनेलखौ आरो बे आब'मोननि भिडिअफोरखौहाय आर्टिस्टफोरनि भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो ओमफ्राय लाइक खालाम कमेन्ट हरोबा जों आं बिराद मोजां मोनो खिन्थु सोरबा एसे जुदा कमेन्ट हरनो नागिरो आं माने बिदि हरनो नाङा आरोना मानोना नोंनि कमेन्टआनो नोंनि सिनायथि नों जुदि मोजां कमेन्ट हरोबा बेनो नोंनि सिनायथि नोंनि साननाय नोंनि गोरबोनि सानथौखौ बेजोंनो मिथियो नोंनि कमेन्टजोंनो मिथिबायना बेफोरबायदि बांद्राय माने गोथै सानो नाङा जिउआव जों जुदि गुवारै थांना थानोबा मोजां थांना थानोबा न'खर संसारखौ जों गोजोनै हान्थिनो लुगैदोंबा नोंनि गोसोआव नेगेटिभ साननायखौ टटेलि गार दै टटेलि गार आं दिनै बुंबाय थायो आं दिनै क्लास थाखो खथायावबो आं फरायसाखौ बुंबाय थायो जेब्लायबो नों मालायखौ हिंसा जानाय मालायनि देरनायखौ हिंसा सानाय मेगन सानाय बेफोरबायदि साननाय माबा मोनसे गाज्रि राव बुंनो सोलोंनाय गाज्रि कमेन्ट हरनाय गाज्रि मोनसे खालामनाय बे बिराद गिदिर मोनसे लामा लाजेननाय आरोना बे सानथियानो नोंनि गोसो गोरबोआव जेब्ला साग्लोबजोबगोन ना नोंखौ सानसे खैफोदाव खोलैगोन ओंखायनो बेफोरबायदि साननायखौ दाला फंबायमोन आरो बिनानावमोन आं खावलायदों ओमफ्राय दिनै जोङो बयबो ज' मावलायनांगौ हारिनि थाखाय जों माबा मोनसे कन्ट्रिबिउसन होलांनो हायो नामा जायखिया आइडियावनो जाया मानो नङा होमबा बेखौसो जोङो सानलायनानै मावलायनांगौ फरायनायाव गोसो होदो नङा होमबा मावनायाव गोसो होदो माबा मोनसे मावग्राया गोसो होदो जाय जे आइडियाव इन्टारेस्टेड बेवहायनो जों गोसो होनानै मावलायनांगोन ओमफ्राय आं बेखौनो होनखाबाय आरो फिन बुंबावगोन आङो नोंनि कमेन्टआनो नोंनि सिनायथि नोंनि ड्रेसआनो नोंनि सिनायथि नोंनि खानाय स्टाइलानो नोंनि सिनायथि आं बेखायनो नोंसोरखौ बुंदों आरोना प्लिज आं खावलायगोन अननानै गाज्रि कमेन्ट हरनो नाङा ओमफ्राय आं होनखाबाय दिनै जोङो गितानजलि आब'नाव थांसिगोन ओमफ्राय नोंथांमोननि मदद मोनगोन थुलुंगा मोनगोन बेखौ मिजिंथिबाय आरो लाइक खालामनानै हो कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय बेखौनो आं नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि गोरबो गोसोनिफ्राय बिटिआर इनपस्टरि इउटिउब चेनेल जानानै खावलायहरनाय जाबाय स' माबायदि मोनदों थेंक इउ